खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 6 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ मेरुन उइदाउट ए कम्पास डे महरै फालिनाय जायो। मेरुन उइदाउट ए कम्पास डेखौ बोसोरफ्रोमबो 6 नभेम्बराव फालिनाय जायो। बे साना मोनसे बन्द सान जाय सुबुंफोरखौ जेबो रोखा दिथा गैयाजासे गोमालांनायनि रोखा नङै बाथ्राखौ साननो थाखाय थुलुंगा होयो। बेयो नोंथांनि आथिखालनि थासारिनि सायाव सानफिननाय आरो नोंथाङा जिउआव मा लामाखौ लानो लुबैयो बेखौ सानना नायनायनि सान। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल लेडिज लार्निं क'ड डे, गुस्ताभास एडल्फास डे आरो फिनिश स्वीडिश हेरिटेज डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।